Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। जोंना दिनै कलेजावहाय आगु बैसागु दङ आरोना, ओमफ्राय जोंबो बेहायनो थांनो नागिरदों। ओमफ्राय नायलांबाय थादो जोंनि कलेजाव माबोरै खुङो नायलांबाय थादो आरोना, माबोरै खुङो नायलांबाय थादो लोगोफोर। जों जेखौ नायो बाथि सावनानै लाबाय, बाथि सावना लाखांनानै नै देलायगासिनो जाबा दाजा देलायबाय आरोना। Biasanya beda sama isunya Game Street karena ke jalan kayak ini देलाय होग्राया दिनै आङो गोदान लाबोदो देलाय जानो देलाय जानो बाखानायनि मडेल। आं हारसिं देलायनो रोङासै दिनै, ओमफ्राय बिदि देलाय जाबा बोरै नुदों लोगोफोर खानायखौ? नै साथामबो जोङो सेम सेम आरोना, सासेयानो जों सानैखौ देलाय होदो। नङा सासेयानो जों सानैखौ देलाय होदो। आंनि खानायनि स्टाइलखौ नायनानै मोजां देखायनो खना बानायना होदो। ओमफ्राय मालाय इसोर सानैनिया ब्लाउसआ गोजा गोजा, ओमफ्राय आंनियासो गोजा जायासै। गोजायानो नुदो नै मबाइलाव गोजा नुदो। ओमफ्राय नोंनिखौबो गोमो नुवाखै, एसे बेलेग नुदो ना? माबादो माबा लाइटसो नुदो एसे दाथ' दे मा जुमके नागिरदो दोनदो थौदोलै थांलानो माबायो मानो ओंखारखानानै दे मादि लागोन फालिखौ लाबालाय नायनि ओरै गुवारै लाबालाय आं माबा गुसुं मोनलै इदि लाबा ओरैसो लानो लुगैदों। ओमफ्राय नै मोखाङाबो दाग गोजा, ओमफ्राय आं थांनो लाजिदोंमोन थेवबाबो थांनोसै। नायनो लुगैबाय मोखाङानो दाग जाजोब्बाय। मानसिफ्रा आंखौ मोखाङानो दाग गोजा बिदि होनबा आं मिथियोलै, थेवबाबो थांसै। लोगो सासेया फैयासै, नै जों साथाम थांनोसै दा। नायलांबाय था लोगोफोर, जोङो कलेजाव थांनोसै। मा खालामसिगोनबा जोंबो मिथिया, थांफेराखै एबारसो फार्स्ट टाइम थांगोन कलेजाव, नायफेराखै आरोना। दिनै थांनोसै, ओमफ्राय माबोरै जासिगोनबा मिथियाबो। आंनि बिखासो गुजुनाय जादोंलै। मालायफोरा साइज थार, आंहा बयनिफ्राय टेपिपि रानथेंथें हारा जेदें नै मालाय बिजुआ जा साइजखा सिम्पोल बाल आंहाथ' नै गोना रोदाया नांनोबा फाइन खालायनाय बाल। कलेज मोनफैबाय जों हाबलांसै र' कलेज हाबलांसै खोनाहराखैबा गङा इनो प्रग्राम जागोन आंबो मैयासो खोन्थाखादों मैया फैगासिनो मानसिफोरा। दा बेनिखायनो गासैखौबो जों हेफाजाब होयो। दा लोगोफोरनो मैं मतलब नासा तो भाल देखा भाई मैंने बोडो स्टूडेंट एसोसिएशन अथवा
फुङाव गासिबो ओंखारदो Ini orange color naik, kamu ini color saja sebetulnya. Bisa juga. Berkhasi. Makan apa? Saya ada standar income saja sih. Sebenarnya. Break kalian. Guys, foto shoot जागासिनो mulai nih kasihan nih मा जाबाय मबाइलानो सेंग्रा फरायो साफा साफा थारायोनो किउट किउट माबानो जुनुनि जुम खालामलायगोन आं बुदा लाबो थांलायखो ओइ आब' दोंमोन नै आब' जिया वा नै आर'नाइ गामसा गाना साइज साइज नुजोबो आंबो खनसे हारसिं सिगां नालाय र' बिजयानो ब्लग खालामना आंनि सेंग्राफोरनि साइज साइज ओइ ग्रेड मा बिजया गासैबो फट' दैखांनो थांदो दे आयै मबाइलानो फट' नायगलायनो हाला नै गासैबो फट' दैखांगासिनो फरायसिनानै गालाला नारबाय थानांसिगोन ओइ थिबो फट' दैखांनो जिरि हागोन मालाय नुवाख' इफोरसो फट' ओंखाम जानो मायाव ओंखाम जानाया Kameranya china desa. Kamu jalan mel. Nơi này có đa dạng rồi đến là này thấy được mà. Vợ ơi. Polis tak lah. Mabar ni polis ni yang keijat kencangan ni bal. Baik je siapa tu jangan cijang ah. Macam tu lah. Kamu tu kau kamu dah berapa? Same. Nah, kamu jangan tu pakai masker. Siapa lagi baik? Apa-apa. Ada मा बुस्थु बा गोखानो मिथिला इखो जोङो ओंखाम जाखांनानै बिदिस लादो ओमफ्राय जोङो मा जाखो दालि ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय माबा दिंखिया जोंहा बावलायबाय आरो जाखांबाय जोंहा ओमफ्राय गोथाव मोनदों बे जानानै बिनाबो जाफैनायासै जोङो बिनाबो जाफैनायासै नङा Oma belum tahu dia oma bubur. Cari kamu sedang oma bubur. Dor kamu kelihatan nalai dasar. Naik kerana lebih tahu zaman satu beku. Sprite menlang baik sangat. Mana ni? Apa lagi tu? Demon.
아,